खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै डक्टर हेमेन्त बिश्व शर्मानि मोनसे बाथ्रा भिडिअ लाना फैदों आङो नोंथांमोना भिडिअखौ खोनासंदो जे फाग्ला फाग्ला भिडिअ बुंखायो माने डक्टर हेमेन्त बिश्व शर्मायाबो दाखालि फकिरियाव फैदों नालाय फकिरियाव फैनाय समाव बियो बिथाङा माबायदि बाथ्रा बुंदों बिथाङा नोंथांमोना खोनासंबानो जाबाय हाग्रामा मोनो ओरैखौ मा बाथ्रा बुंखो ओरैबायदि बाथ्रा बुंदों बिथाङा ना ओमफ्राय नोंथांमोना खोनायोबा शक जागोन आरोखि ना नोंथांमोना मानोना हेमेन्त बिश्व शर्माया दिनै बिथाङा मा बाथ्रा बुंदों मानि बाथ्रा बुंदों मा खोथा होलांदों आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव खिथानायदों ओंखायनो स' हेमेन्त बिश्व शर्माया मा बुङा सिगां खोनासंना लाग्रोदो आं नोंथांमोननो भिडिअखौ होगोनोसै दे ओमफ्राय आङो नोंथांमोनजों रायलायनोसै नायग्रोदो भिडिअखौ মোদীজী আৰু মোৰ গাত ভিটামিন নাহিব আৰু আমি যদি ভিটামিন নাপাওঁ আমি আপোনালোকৰ কাৰণে কেনেকৈ কাম কৰিম হয়নে নহয় হাগ্ৰামা মহিলাৰী দিল্লীত চৰকাৰ আছে নেকি হাগ্ৰামা মহিলাৰী দিছপুৰত চৰকাৰ আছে নেকি হাগ্ৰামা মহিলাৰী কোকৰাঝাৰত চৰকাৰ আছে নেকি হাগ্ৰামা মহিলাৰী ফুটবলত পাম আছে নেকি মোৰ মতেদিতো নাই আছে নেকি হাগ্ৰামা মহিলাৰী ফুটবলত এতিয়া পাম নাই হয়নে নহয় আৰু আজিকালি বড়োলেণ্ডত কোনেও বন্দুকেদি ভোট নোখোজে চবে নমস্কাৰ কৰি ভোট খোজে কাৰ কাৰণে মোদীজীৰ কাৰণে ইয়াতে বন্দুক নোহোৱা হৈ গ'ল হয়নে নহয় মোদীজীৰ কাৰণে বন্দুক বন্ধ বোমা বন্ধ এতিয়া চাৰিওফালে শান্তি আপোনালোকে ট্ৰেক্টৰত ভোট দিয়ক মই আপোনালোকৰ কথা দিছো আপোনালোকৰ সমস্যা সমাধান হ'ব 3 মাহৰ ভিতৰত সকলোৰে বেংক একাউণ্টত অৰুণোদয় আহি যাব হ'ব এতিয়াতো নাচিব নোৱাৰি বৰষুণ হৈ গ'ল ৰে বাবা তোমাৰ নামটা কি তোমাৰ নামটা কি দীপ ঠিক আছে দীপ তুমি ভালো কৰি পড়াশোনা করো হ্যাঁ ঠিক আছে মোৰ লগত একেলগে কব नुबाय लोगोफोरना होमबा डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बुंदों बिथाङा होनदों कि मा दिनैनि तारिखआवहाय दिल्लीयावहाय हाग्रामानि सरकार दङ नामा होनदों दिसपुराव हाग्रामानि सरकार दङ नामा क'क्राझाराव हाग्रामानि सरकार दङ नामा बिथाङा कुइसन खालामदों पाब्लिकफोरनाव स' गैया दिसपुरावबो माने हाग्रामानि सरकार गैया बिटिसि आवबो हाग्रामानि सरकार गैया दिल्लीयावबो हाग्रामानि सरकार गैया अब्ला हाग्रामानि बहर होनानै मा मोननो होनदों बिथाङा मा होनो हागोन ना अरुणोदय होनो हागोन ना माबा मोनसे आसनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आसनि होनो हागोन ना माबा मोनसे मावनानै होनो हागोन होआ दा गतिके बिथाङा होनदों जोंनो भिटामिन नांगौ होनदों भिटामिन नोंसोरो जोंनो भिटामिन होयोब्लासो जोंबो नोंसोरखौ नायनो हागोन होनना बुंदों दा भिटामिना मा राजनितिक पलिटिकल पार्टिनि भिटामिना मा लोगोफोर बिथांमोना भिटामिन बिदों डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया बिथांमोननि भिटामिना जाबाय मा भट बिथांमोनखौ भट होनांगौ देरहा होनांगौ बास भट होनानै देरहानो हाबासो बिथांमोना मावनो हागोन बेनिखायनो बिथाङा होनदों कि 3 मासनि गेजेरावनो साफ्रोमबो आइजोफोरनि बेंक एकाउन्टआवहाय बिथाङा मा सेल्फ हेल्पथ' नङा माने अरुणोदय आसनि सोनानै होनायदों 3 मासनि गेजेराव आरो रायजोफ्रा डिमान्ड खालामदों कि इलेक्ट्रिक बिलखौ खमायनांगौ होनना बुंदों बिथाङा खोथा होदों अके जागोन गासिबो जाजोबगोन आं मावगोन होनना बुंदों आरो बिथाङा ओरैबायदि बुंदों कि हाग्रामानि माबा जाहैबाय नोंसिना फुटबला फार्म गैयानो स' फार्म गैयि फुटबलखौ सोरबा जोयो नामा रावबोथ' जोआ ना लोगोफोर जोआ बिनिखायनो बिथाङा बुंदों दिनैनि तारिखआव हाग्रामाया जुदि हाग्रामानि फुटबला जुदि फार्म गैयाबा सोर गेलेगोन स' गतिके दिनैनि तारिखआव नोंथांमोना हाग्रामानो एबा नांगालनो भट होनांगौ दरकार गैया UPP नोंथांमोना ट्रेक्टर सावगारियाव भट हो अब्लानो जोङो 3 मासनि गेजेराव नोंथांमोननो रायजो राजाफोरनो जोङो खामानि मावनानै होनो हागोन बा जोङो आसनिफोरखौ होगोन बिथाङा बुंदों आरो बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंबावदों कि जायफोरनाखि मेट्रिक पास जाबाय कलेजाव एडमिसन लागोन जायफोर PU पास जाबाय BA पास जाबाय जे इउनिभार्सिटि फरायगोन बिथाङा मा होनना बुंदों एडमिसन फ्रि खालामनानै होगोन आरो हिनजावसाफोरनि थाखायबा बिसोरो मा जादों बेंक एकाउन्टआवहाय 10,000 फैसा सोनानै होगोन बेबो जाहैबाय मा एडमिसननि थाखाय आरो लोगोसे जायफोरनाखि पोस्ट ग्रेजुएट MA फरायगोन बिथांमोननो मा होनना बुंदों जायफोर ग्रेजुएसन जाबाय मास्टार डिग्री खालामगोन बिथांमोन जाहैबाय मा बेंक एकाउन्टआव 25,000 रांखौ सोनानै होगोन होननानै बिथां मामाया बुंदों दा बिथाङा थारैनो बुंनो थाङोबा नोंथांमोना नुदों डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया जे बाथ्राखौ बुंदों बिथाङा मावगासिनो मावदों माने सरकारा दिनै लन लानानैबा बिथाङा बिराद खामानिफोरखौ होआ नङा होदों आरोना आसनिफोरबो होदों नोंथांमोना नुगासिनो दंखायो माने हेमेन्त बिश्व शर्मा बायदि माने CM फैथ'वाखै खोमा दानि तारिखआव खिन्थु बिथाङा माबायदि मावलांनो उननि समाव जों मिथिया
दा गतिके बिथाङा होनना बुंदों जोंनो भिटामिन नांगौ रायजोफ्रा जोंनो भिटामिन जाहोनांगोन अब्लासो जोङो मावनो होनो हागोन होनना बुंदों गतिके बिथांमोननि भिटामिना जाहैबाय बेनो भट होनांगौ देरहाहोनांगौ अब्लानो बिथांमोना रायजोफोरनि थाखाय मावनानै होगोन होननानै बाथ्राखौ बुंदों स' आं बे सुंद' भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों हेमन्त बिश्व शर्माया थारखौ बुंना नंखायखौ बुंदों आं मिथिया बिथांहा दिसपुरावबो दिनै हारामानि सरखार गैया क'क्राझारावबो दिनै हारामानि सरखार गैया आरो दिल्लीयावबो हाग्रामानि सरखार गैया अब्ला हाग्रामानो भट होनानै मा मोनगोन बिथाङा मा होनो हागोन भट होनायनि उनुमायाव माबा मोनसे मोननांगोन ना बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरोखि स' बेखिनि रादाबखौ नोंथांमोननो फोसावबाय लोगोफोर थेंक इउ